नै जोंहा जौसासे हांख्रायनानै लाबोबाय निकिता बर' कालार टिभि रियेलिटि श' रायजो स्तराव बाहागो लानो हानाय बर'नि सासेल' मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथाङानो जाबाय निकिता बर' बिथांखौ खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांनि उनावनो दान्दिसे उनावनो आशा बर' बिथांखौबो जोङो जौसासिम बरायनो आखायाव लादो नै नोंथां जोंनि सिगाङाव जोङो सिनायथिनो लादों आशा बर' बिथांखौबो जोङो खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङानो जाबाय आशा बर' Hello, check, hello. It is 10.